Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर आङो गामियाव फैदों ओमफ्राय एकदम माने फैनाय समावनो खामानि लेथेर फेथेर जाबोजोब्बाय आरोना लोगोफोर मोननै मोनथाम खामानि लानानै फैदों आङो दिनै ओमफ्राय फैनायावनो लाबोफादों नैबे पेरटनि आदार आरोना लोगोफोर आं बेखौ बेंटल गेटनिफ्राय लानानै फैबाय बेवहाय 2 केजि लानानै फैबाय आरोना लोगोफोर 1 केजियाव 150 थाखा ओमफ्राय 300नि लानानै फैबाय लोगोफोर ओमफ्राय आयौ सैमाबो फिसिबाय नामासै ओमफ्राय बेंकआव हाबबोबाय आङो एटिएम एप्लाइ खालामदोंमोन थ' एटिएमआ सफैबाय ओमफ्राय एटिएमखौ आं लानानै फैबाय ओमफ्राय एक्टिभ जानो 4 घन्टासो टाइम नांगौ थ' दिनै जाला ओमफ्राय गाबोनसो जागोन आरोना आङो होजों क'क्राझारावनो बानायनानै लानोसै ओमफ्राय गुबुन मोनसे खामानिया जाहैबाय गामियाव आरोना लोगोफोर मोननै खामानि थांखांबाय मोननै खामानि मावखांनाय लोगो लोगो आङो गामियाव सफैबाय आङो ग्रुपनि खामानि दङ नालाय लोगोफोर डाइरेक्ट आङो बिजावजालि संग्राय गार्डआवनाव सफैबाय आरोना डाइरेक्ट बिसिनावनो हाबफैबाय ओमफ्रायो साहा लोंनानै थांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय खामानिया मा उनाव मिथिगोन आरोना थ' ओमफ्राय नै मालाय संग्राय गार्डआवआ सान्दुङाबो बिराद मोजां ना माइ लामगासिनो आरोना लोगोफोर नै ओमफ्राय मिस्थि लानानै फैबाय आं लोगोफोर कक'नाटनि मिस्थि थोगोना थोलाथाय गथ' गथाय दङ आरोना फरिखा जोबस्रांजोब्बाय नालाय थ' ज' दङ आरो गथ'फ्रा लोगोफोर नै माइ लामदों माइ मा माइ बियो रनजित रेदें नै रनजित माइ लामदों जि मोजां ना सान्दुङा आराम रानसिगोन ओमफ्राय ओरैजाय बिहु जि सोंदों मालाय नै मेचिनफोरा नै मालाय आगरनि मेचिन जाखो ना माखो आङो जि दायिखायनो मिथियाहाय ओमफ्राय नै बिहु जि गांबैसे बिहुजिया गांबैसेहाय बिहुजिया गांबैसे होनदों ए ओमफ्राय नै मालाय थान्दा नेट होनानै लाजोब्बाय आरोना माने बिथांजोआ माइनि बिजनेस खालामो नालाय दाउफोरा गाखोलि खालामो थ' बेखायनो नेट होजोब्बाय आरोना दाउ गाखोनो हायिनि ओंखायनो साफाथार आरोना साफाथारनाय नेट होबाय आरामसे मालाय नै बेसर नैबे बेसर गोजा आरो लोगोफोर नै बेसर ओरैबायदि आंबो गामियाव थाफैनानै मावख्रुब दांख्रुबसो जाफैनो गोसो जाबायहाय जै गामियाव फैबाथाय चेन्ज जायो लोगोफोर गोसोफ्रानो बिदि आरोना बिराद साफा आरो दाउ गाखोआबाथाय साफा जायो नालाय मालाय नै नेट होजोब्बाय आरोना लोगोफोर नै सान्दुं गोसाखायनो माइ लामदों ओमफ्राय नै अमा बेदर ओरै गाइखेर सा गोथाव नै बिदि जाखोमानानै दं आरोना लोगोफोर ओमफ्राय आंहा ब्लगखौनो बिराद बाबाय आरोखि नायहरलाय लोगोफोर ब्लगखौ नायनो सोंबाय थायोथ' मानो ब्लग हगारला होननानै र' बानायफिनसै ओमफ्राय गोसोआ एखमबा जायो एखमबा बायो ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखाबाय बिथांनि ब्लगावनो ओमफ्राय जि दानाय लुनाय फैगासिनो ओमफ्राय अमा फिसाबो बिजायदों आरो ओमफ्य मनसे सातथा बिजायबाय गैया खोन्थानो हायाखै खाफाला बयनावबो दङ दाउनावबो बिदोंआनो खाफाल गैयाबा मोजांब्रा हाजार दाउ अमा फिसि एरनो रोङा ओमफ्राय मा होनो आङो आगारनो सानो ओमफ्राय बिदिनो बायोबो ओमफ्राय एखमबा मेंनानै मानानै जिबो दागासिनो ना लोगोफोर आङो ओमफ्राय बे जि दानानैबो मेंनानै बायो आरो जि दाबाथ' माबायदि खामानि जायो नोंथांमोना मिथिखागौ फुङावनो नाम्बार संनो फुंनि जानाय लोंनायखौ सुस्रांनानै आरो खामानिखौ हिसाबै आं र' जि दानाय गथ'फोरनि जि सुनाय न' फोसाबनाय गाइखेर सेरनाय अमा आदार होनानै अमा आदाराथ' सामफ्रामबो होआबानो जाखाया आरो रुनायाथ' सामफ्रामबो डिउटि नै मोनसे खोथा बुंसै आं नों बिजनेस मावनोब्ला सासे मानसि लादो नङाबा मेंजोबगोन ना नोङो मोनबासो लागौ ओमफ्राय आंखौ खस्थ' मावनानै जाया ओमफ्राय देहाफ्रानो लागोन आरो बुगालि ओमफ्राय आङो दाख्लै सेरसे दा बारायफिनबाय थागौ माबा 50 मा होनोमोनलाय 65 जाबायमोन ओमफ्राय 66 जाफिनबाय 75 जाबायमोन ओमफ्य सेरसे खमायबायमोन आरो सिङावनो खामोन आरो ओमफ्राय एसे एनै खमायदोंमोन जानायखौ होनबाबो खमायनानै मा खालामबावो खोनाबायना नोंथांमोनाथ' बुंबाय थायोना खायसे खायनैया संग्राय गार्डआवआ मानो ब्लग भिडिअ होला होननानै ओमफ्राय रिजनखौ खिथानानै होबाय आरोना बिथांजोआ ओमफ्राय ओमफ्राय नायनोनो सोलाबावलासो रावनिखौबो ओरैबायदि जारला आरोखि होगोन आरोना एसे फ्रि टाइम मोनबा एकदम ना थुमथाम माने ओरैबो हरैबो बैथिंबो ओरैथिंबो होननायनि जाबाय आरोना आरो दालि मारा होनो दांहैनो दोनबावाखैनो दालिखौ आरो खेमसियाथ' दासो हाहांनो बिराद जारला माने बिसिना मेसेंबा मेसेङाव जा खेथि खालामो बेखौ मावजोबखायो आरोना लोगोफोर ओमफ्राय दैज्लाङाव अनलि बे माबाल'सो माइ ओमफ्राय फाथो
आरो फांसे थाखायो बिदि आरो थारुनबो गायदोंना थारुनखौबो नोंथांमोननो गायनो खिथाबाय थानो हायासै अरजाला मालाय बिथांजों इन्सटाग्रामाव हगारबाय थायो लोगोफोर जि सोंनाय थारुन गायनाय मा खालामदों माबा मा होनो इन्सटाग्रामफोरना जेनेबा माबा खालामनांगौ ना बारा इदिट खालामनांगौ ना ससेल' ओमफ्राय नों ब्लगारफोराथ' इदिट खालामनांगौ बिनि थाखाय एसे खामानि मोजां दं संगासिनो नै बिथांजोआ संदों ओमफ्राय सासे माबा दङ दाहोनाया बन सिननाय बैयो सोर सौथाल जोङो साहा लोंलायनोसै आरोना ओमफ्राय आंबो एसे रेस्ट लानोसै खामानि दङ बे खामानिखौ जोङो रायलायलायनोसै मावलायलायनोसै ओमफ्राय आंबो ब्लड लांफिनसै आरोना लोगोफोर गथ' गथाय मिस्टि जानोसै मिस्टि सोर लाबोनाय दे सोर लाबोनाय दे जादो दे वान जादो कक'नाटनि दे कक'नाटनि जानो लुगैनानै लाबोदां दे दिबिया कमलाबो दादा कमलनोबो दे दे गोथाव नुदोंहाय ओमफ्राय ओरै मा लाखो आं लोंसै सफैबाय नै साहाबो लोंसै लोंगोन लोगोफोर नै सिउ बार बारगासिनो नै एकदम साहा लोंखांबाय जोङो दा बावैसो ओमफ्राय नोंथांमोननो आङो मोनसे खिथानो नागिरदों आरो मोनसे जिबि आरोना नै लोगोफोर नै अमाया बे मासे बै मासे ओमफ्राय मासे फिसा गोनां दङ लोगोफोर नायनो नै लोगोफोर अमा फिसा एखे खालारहाय गोसोम गोजा जि मोजां नुखादों नै मासे लानानै थांनांसिगोन आवग्रिखानांसिगोन गासै बेसेबां दं 1 2 3 4 5 6 7 8था ने 7था सातथा 8था बायदि मोनलायलांबाय आंहा 7था नै लोगोफोर आइदै सुआव नांखाबाय फार्स्ट ने दासो अमा बिमाया बामलाय मासे हमलाय थाखायानो थाखाहाय फाग्लिसो ओंखायनोथ' बिजि जानानै दं बे बिराद बिजि बेखायनो नै मासे हमनो मोनबा मोजां जागौमोनहाय अमा फिसाया जि स्लिम साइजथार एखे खालार गोजाहाय ओमफ्राय गिदिर मासेया गोजानावसो आरोना लोगोफोर बारि गोजानाव खिथानो हानाय नंला आं नै लोगोफोर अमाया हमजाबाय जि अन्थाव नै आइ फिसा र' आयै थांबाय हमनो नाजादोंमोन खारलांबाय आरोना नै गाबनानै बिमायाबो जि खाथार सोरबा बे अमायाव हमजायो रांखिनथार बिमाया हमनो हायासै गाबख्रावथारदों आइदै सार बारखा बार बारखाबाय हाय जि बार आं अखा फैदेरबा माबा माबि फैदेरबासो गियो बांसिन थाइजौ बिबारानो गैला माथो सिरिजोब्बाय फिथाइ थाइबायमोन नै बिदियावनो सिरिलाबायनोसै मोनजानांगौआ खम जानोसै नै जा बिखुनजो बिमा आइया अजन सुदों आरोना 55 बारा दङ नोंना दे नै आरो सासेबाव फैसा नांगौ दे फैसा र 67 बारा दङ 68 जाहां 67 बारा एसे खम जादों होनबालाय ने 50 ओरै हम दे र 60आनोहाय 60 ना 50 माथो आया 50 नङालै 50 नङा 60 बायदि जा आयै सिनायबावला 50 सिकेन दं 60 बायदिबो जायो हाग्रासो नुबाय दिबिया लोगोफोर गोथाव जाखांबाय आरोना ओंख्रिया दालि ओंख्रै टमेट' अमा बेदर चाटनि ना ओमफ्राय जोंहा आंनि बिखुनजो गेदेर आइखौ लोगो मोनबाय नै लोगोफोर बेनो जोंनि बिखुनजो गेदेर देरसिन आरोना आंनि बिखुनजो बिमानि बिजावजालि आरो बे आइयानो देरसिन ओमफ्राय जोंनिया सेकेन्ड ने ओमफ्राय नैबे संग्राय गादावनिया थार्ड साथाम दंबावो आरो जोंना बिखुनजोआ नै बे आइया बिखुनजो ओमफ्राय नै बैयो मा होनो नै बेयो जोंनि खामानि मावनाय आरो मा होनोमोनलाय दहाय बन सिनदों होननाया लोगोफोर साइस नुथारदों माजों लोबदों खेराइजों
मालाय खेराइजों सोलोबलायबावदों खेराइजों लोबो जोंना बे आइया खानायखौ रांखिनिथारबो एसे ने रांखिनि ने नों रांखिनि नोंना नङा होनदों नंगौ रांखिनिबो एसे रांखिनि नै जोंना आइया जेबो नङा दासालि रांखिनि जुंखिनि बेरे फुंजानि सिला सिबो नोंलाय मा खौरां जायो सिरि सिरि देन्जारसो आं मोसाग्रा माखौता जंखाय बाराबा हासिब सुवाजों ज्राव नांलाय सालिनि आखला बिदिनोसै हाबाब सालिनि गियाना बिदिनोसै खारसालि नोमा नोम्फानियाव आइया जौ नांलाया जेबो नांलाया माने गोदो खनखायोमोन आरोना बैसागुआव ना बैसागो नङाबाबो माबाखायो जों बैसागो नङाबाबो सल' खनो आरोना बिराद इन्टारेस्ट आइया खाना खुना जाबा खानाफोर जाबा बिदि आरोना ओमफ्राय दासो लोगो मोनदों आङो ओमफ्राय बहाबा थांनो नागिरदों आरोना नै थखन लायो ओमफ्राय थेवबो माने दलद थाया आरो थाबायनो हाया दलद थाया माने थाबायबाय थायो देहाया फ्रादैनो दङ आरो दासिमबो माने बे थाबायनायानो एक्सारसाइस बायदि जायो आरो बे आइनि थाखाय ओंखायनो थाबायो आरो आं थाया दलर दाबो खामानि मावबावोसो बिदि आरो बेनो जोंना बिखुनजो गेदेरा आरोना लोगोफोर साब्रैमोन आरो सासे बे नै संग्राय गादावनि खामानि मावग्रा खारलांबायहाय नै आइनिया खानाया दंबावो ओरैबायदि गोलावमोननो गोदो खानाया औवाथ'सोमोन दा ओइ गजोब्बाय ओमफ्राय गन्थङानो थें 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 आरो गन्थङा आरोखि गन्थङानो गोलावथार जोंनि क'क्राझारखौसो नुहैनाय नंला गोदो साहा लोंलायबाय थायोमोन मोजां गाज्रि रायलायलायबाय थायोमोन ओमफ्राय दिनै लोगो मोनबाय गोजोनबाय आंहाबो थांफिनसै बिहामजोफोरनाव साहा लोंनाया जोंनाव फैबाय ओमफ्राय बिसिनाव जोंनाव मोनलोङाबाथाय थांबाय ग्रोब ग्रोब जायोमोन आरो ना रागा जाबावो साहा मोनलोङाबा रागा जायो दे जेरावबो लोङो रागा जायोना जाया नों साहा मोनलोङाबा रागा जायोना जाया नों जायो साहा मोनलाबा साहा होआबा रागा जोङो आं ओंखायनो बिहामजोआ रेडि खालामखायो आरोना जे आइ फैबाथाय आइ फैदों होननानै गाइखेर दंबाबो गैयाबाबो लाल साबा लाल सा आरो गाइखेरबा गाइखेर मोनबाय थानो गाइखेरखौलाय बहानि मोनबाय थानो ओमफ्राय आइया थांसिगोन आरोना लोगोफोर थांसिगोन मा ओंख्रि जानाय जोंहा माबा आलु जल जेबो गैया दि जायो सानफ्रोमबो ना बेदर मोनजाबाय थानो दा बेखायनो ओइ ना बायनो हैदां ना जाबाय थायो आइया ना जाबाय थायो बायबाय थायो लकेल आरो ना दे होमबा गथ'फोरखौ लाबोआखै आं हारसिंसो फैदों ओमफ्राय नै लोगोफोर ओरै ख्रोम ख्रोम संग्राय गादौआ दख'ना दानानै दंगासिनो आरोना नै दख'ना दादों बिथांजोआ गांबेसे हाखोथाय सोंनो मोनाखै आरोना लोगोफोर नै ख्रोम ख्रोम जि दादों मालाय लोगोफोर नै मालाय दानाय मालाय जिरायलायबाय आरोना खिन्थु आं दानो रोङा खिथाखायो आरोना आं लोगोफोर आं जि दाफेराखै आरोना खुन्थिसेबो जि दाफेराखै जि दानो रोङा खिन्थु माइ गायनो रोंगौ आरो आं माइखौ हले सिख्लायाव गायदोंमोन ओमफ्राय हाबा जानानै गायनाय जायाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय जिया बिराद मोजां माने गरम बोथोराव गाननो मोजां आरोना माने माइदिनि जि आरोना लोगोफोर दानो रोङा आं दाला नोंथांमोननो खिथाबाय आरो नै बिथांजों दख'नाबो दादों आरो फारसे बिहु फालिबो माने सुखांगासिनो दं आरोना सुखांगासिनो दङ खनथ'वाखै सुखांगासिनो लोगोफोर आङो जाखां लोंखां मोजां गाज्रि रायलायबाय आंनि जि माने खामानि बेखौबो आङो मावनानै फैबाय दा आङो क'क्राझार फारसे फैगासिनो दं आरोना लोगोफोर उइंगाराव दङ आङो दा माने आंनि आन्दाजाव मोनालांसिगोन बायदि आरोना लोगोफोर नै थारैनो आङो मोनामारबाय माने दा आङो क'क्राझाराव सफैबाय बेयो ओरैबायदि माने फाग्ला बाबा मन्दिराव ओरैबायदि भिर आरो मा होनना बुंबावगोनथाय माने फाग्ला बाबा मन्दिरावहाय हलि फुजा जायो नालाय थ' गसाइ लांनाय गारहैनाय ना मा होनो लोगोफोर दा बे सोलिगासिनो दं ओरैबायदि ट्राफिक जाम माने आङो उइंगारनिफ्राय
माने विंगारनिफ्राय ओंखारनानै आङो ओरैबायदि स्पिडाव थाबायबोदों थ' माने न'खराव माने आर्जेन्ट जादोंमोन नालाय आङो थाबै सौहैनांगौमोन थ' आङो गारियाव गाखोस्लायस्लाय माने लेट जास्लायस्लाय होननानै माने ओंखारनानै आङो थाबायबोबाय ओमफ्राय माने हासबेन्डआबो आंना सारा स्कुटिजों नेफैखादोंमोन नालाय नायदोनै लोगोफोर बहुद भिर आरोना गारिफ्रा गासिबो थाजोबनांदों खारनोनो लामा गैखाया नालाय थ' आंबो बेखायनो थाबायनानै फैबाय नै लोगोफोर बेखौनो आङो नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय माने हलि लास्ट फुजामोन आरोना लास्ट बिदाय ओमफ्राय नै भिरानो भिर लाख'हाया नैबे गेटमोन आरोना लोगोफोर माने गेटखौ मोजाङैनो साजायबाय एब्राव माने मेलानि सिगांनो साजायखांदों आरोना ओमफ्राय नै बिटिसि गेट मोनबाय जोंना क'क्राझारा ओरैबायदि समायना रमायना रंगिना संगिना जाबाय आरोना लोगोफोर नै नायदो आंखौ दा सारा माने लांनो फैबाय थ' आं सारजों फैफाबाय आरोना माने न'आव ओरैबायदि आर्जेन्ट जादोंमोन आरो थ' बेखायनो माने आंखौ लांफैदों आरोना नायदो नै क'क्राझारा बेनोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो